তিনিও ত্রিপুরামো থাকে বা বুবাগ্রা যত ত্রিপুরানি ত্রিপুরা সারক যে জবাও সাকসেস মানে তামো সানা মুচু hambai puleno bubagrano khulumu yaparo tini bilakai tong thoka tai khasrangka tini bubagrani bisingtui je constitutional solution jaro land rights tai political rights economic development tai oro culture language obrok jotono khopjak paikha अब एक्सेट्रा है जब खब मानो देव खबजाक नाय तो अमाहाय दिने एक साइन खालायका मानखा जों कन्स्टिट्यूशनल सल्यूशन हाइपानो तंथगो कारण गांगा जों लैंग्वेज रक और गाजाखा जों लैंग्वेज नि बागिने कक बरक रोमान स्क्रिप्ट नि बागै जों डिमान्ड खालायमा दङ अनेक बছर आन्दोलन खायमान परसे जों मानिया ताबु बुबाग्रानि बिसिंति जों कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मानि सितं खांगांगाय बुबाग्रानि बिसिंति जों ते मानानि सम्भव दङ जों थानजामा दंनाय जों असुबाय जिनि डिमान्ड पायाखौ तामनि हिमालय जिनि नेक्स्ट जेनेरेशन नि बागै नेक्स्ट जेनेरेशन मु थांगलांनानि जिनि आइडेंटिटी क्राइसिस इंगै दंमानि माइक्रोस्कोपी माइनरिटी इंगै थांतंखा अब बानचिनानि हिंगांगाय जों आलादा राज्य नांगौ आलादा राज्य जों डिक्लेयार खाय रिजांनानि नांनाय सेपारेट स्टेट आलादा राज्य अबंखा ग्रेटर त्रिपुरालैंड जिनि डिमान्ड खा ग्रेटर त्रिपुरालैंड माइनेसा पर्यंत जतन नरक थानचा तंगदि ताय खाबाक्सा तंगदि बुबाग्रा रिंख्रुनाय जों बुबाग्रान लगी मारिनाय एकमात्र बुबाग्रानि दारानो जों सम्भव दिनै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन माबो बुबाग्रानि बिसिंतिनि मानो बुबाग्रानि बिसिंतिनो जों आलादा राज्यबो मानाय आलादा राज्य माना थांतानि हिंगांगाय जों तेब थानचा नांनाय थानचा तंबायदि और वो बुबाग्रानो केबो हामिया जाया सानाय दङ जना बुबाग्रानो हामिया जाया साय दंनाय रक नरकबो मासुद्रंनाय कारण जिनि अब नेक्स्ट जेनेरेशन जों गोथां तंसाक जों खालाय हिंगांगाय जोंबो इतिहास जों कलंकि दंगै थानाय जों साजागनाय बुको बरबो आंचलिक दल खालायगा बरबो जादफानि कक्साका हना दना हिनै जों बुमुं खोजागनाय जों जेमन ताबुक गणमुक्ति परिषद दङ बुमुंखौ आगे खालाय थांनाय ताबुक जारा लिडार थानाय रक जारा जादफानि कक्साया रक जादफानि केबेंनाय रक बरबो जों बुमुंखौ कक मासाव नेक्स्टआव जों जदि अरबो जों सय जागायाव जों कक्साया हिंगांगाय साइमे हिंगांगाय जोंबो बुमुं खोजागै जों साजागनाय नेक्स्ट जेनेरेशन बायबो प्रश्न खायजागनाय नरक तांगै बुबाग्रानो गोथां तंसाक लगिरिया हेनिनाय आबनि बागै जतन थानायनो कबो मुं तंनाय जों मुसक बायाखौ जिनि मानथाय तेबो तंखौ जिनि नेक्स्ट जेनेरेशन मोथां गलांनानि बागै आलादा राज्यनि बागै যখন जों अब आन्दोलन नंखरो आन्दोलन जतन नरक सामिल मांनाय तामाले आन्दोलन द्वारानो सब किछु सम्भव आन्दोलन बाय संविधान पर्यंत संशोधन खालायमानो आबनि बागै जतन थानचा तंदि आन्दोलन नंखर दिनै गफनानि मुचुंगो और बुबाग्रा कन्स्टिट्यूशनल सल्यूशन माने अब बुबाग्रा थानचा रिंगैनाय थानचा माने बागै सम्भव और जतनि फान तंगो जारा नगो तंगै सुरि तंगाय रक नगो तंगै खायुग युग तंगाय रक और फाइने मुचुंगाय रक नंनि फान मो तंगो नरक सुरिओ जरबो जारा यज्ञ खायनाय रक जारा सुरिनाय रक बर्निबो फान दङ जतनि फान दङ अब जे दिनै कन्स्टिट्यूशनल सल्यूशन बुबाग्रा तुइफेमानि जतनि फाननि बिसिंति सम्भव आन्दोलনের माध्यमे संविधानके संशोधन करा যায় इनि जों साइमानो आबनि बागै जतन थानचा तंदि थानचानि बिसिंति जों ग्रेटर त्रिपुरालैंड तो बनाय बुबाग्रानि बिसिंति अबनो सम्भव